खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। हाग्रामा महिलारीनि दैदेननायाव बिपिएफ दोलोनि सांग्रां मेल आरो बिपिएफ दोलोआ दोलोखौ गोख्रों खालामनायनि थांखि लादों। मानो होनबा फैगौ इलेक्सनफोराव मोजाङै मोजां देरहानानै खामानि मावलांनो हायो बेनि थाखाय सांग्रां जादों। चिरां जिल्ला स्पर्ट एस'सिएशननि दैदेननायाव मैयानिफ्राय चिरां जिल्लानि काजलगाव फरायसालियाव खाल'थि गेलेगिरि बिथांमोनखौ सायख'लायनायनि मावबादाजों लोगोसे बादायनाय हाबाफारि लानाय जादों। उदालगुरि जिल्लानि दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 31थि बोसोरसालिया जथुम्माखौ फैगौ 12 आरो 13 फेब्रुआरि खालाराव खुंनो गोनां उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिनि हाबाफारिनि थाखाय मैया मावखुलि बेखेवबाय। कक्राझार जिल्ला साम'खा सुचगेट ओनसोलनि रायजो राजाफोरा लोब लोब ना हमनो थांदों। 25 नं बागानपारा सुबनखाता प्राइमारिनि सिङाव थानाय सनाजुलिनिफ्राय साब'खथा थांनाय लामा आरो दालांआ गाज्रि थासारियाव जानानै दङ। सरकारा जेबो दायथ' लायाखै एबा आखायाव लायाखै। बर'नि गेजेराव गासै खनथाम गोरोबथा जानायनि उनावबो सरकारा बेसेबांबा गोरिब नखरफोरनो अनसुंथाइ होखो थेवब्लाबो गरिबफोरा जोबनानै थाङाखै। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फाथाखाथा गामिनि समाज सिबियारि आरो सासे गाहाम फोरोंगिरि बिथां रुंसारि दैमालु ब्रह्मनि गोसोखां खाम्फा बेखेवदों। मैया